हाय लोगोफोर खुलुमबाय गुड इवनिं गोजोन मोनाबिलि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव खेबसे बरायनाय बावहरनाय जाबाय दिनै आङो गथ'फोरनि रिक्वेस्ट कनसेप्टआव आंनियाव फैदों आरो गावसोर माने बार्थडेनि मोनसे मा होनो बालानि केक ओमफ्राय मा होनो बिलाइफोरनि माबा माबि बनायनाय गेलेगासिनो आरो गथ'फोरा आं दहाय नायना फैदों स' आं नायनो थांनायाव होनबाय आरो गथ'फोरा मादै जों गेलेनायखौ ब्लग भिडिअ लादो दे होननायलाय आं दायो बिसोरखौ माने एसे गेलेनायखौ आं खिथानो मा होनो भिडिअ शुट लानो थांगासिनो स' नोंथांमोना नायलांबाय थादो दे दे मा खिथायो दे बाराव गथ'फोरा जा मोजां गेलेखादों नै बेसराफोर बरिं जाजोब्बाय स्कुलबो गैया स्कुलनि क्लास फ्रेन्डफोरखौ मिस खालामदों होमबाबो गावसोर साब्रैजों गेलेबाय थायो आरो सानफ्रामबो बाबु मा दखान बियो गिफ्ट दखान नाय नैबे मा दखान गेलामाल दखान नामा बाबु नैबे मा दखान भैया बर्थडे केक नी बे चाउमिन बे ना बे ओंखाम बे अमा बेदर मोजां खिथालाय बे चाउमिन बे ना बे ओंख्रि बे ओंखाम बेदर नंगौ संखानायसो ओमफ्राय पार्टियालाय माला जागोन ओमफ्राय नै बेलाय मा बुस्थु रिमजिम केक वाव फ्लावार्स केक मा सना लोगोआ फैगासिनो दं आलासि फैदों फैबायानो औ आलासि नै बिथांमोना आलासि आरो माने बा आलासि फैबाय आरो सासेयालाय बार्थडेनि आलासि फैदों नै सोरनि बार्थडे ओमफ्राय बाबुनि ना सोरनि वाव रिमजिमनि बार्थडे हेपि बार्थडे रिमजिम ओरैनोसो दे लोगोफोर ओरैनोसो गेलेदों आरो गावसोर माने बार्थडेनि गेलेदों स' ओरैनो बि बार्थडे गर्ल जाहैबाय आरो दिनै ओमफ्राय इसोर सानैया आलासि जाफैदों आरो रिमजिम मोननाव केक बनायदों नै केक हासिगोन केन्डेलालाय बोरो केन्डेला लगाओ पहले चाकू ले आओ चाकू दे हैप्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे टू यू रिमजिम हैप्पी बर्थडे टू यू दौना बाल्थिखौ मुथासे दौना होदो बाबा ओमफ्राय गिफ्ट होदो गिफ्ट मा लाबोदों गिफ्टआ मा गिफ्ट बिलाय आंना दाउ आरो जि मोजां नुखादों नै दाउ बायदि बनायमारदों हनै गथ'आ जि मोजां नुखादों नै वाव अच्छी गिफ्ट है हैप्पी बर्थडे बोलो दे बाबा होनसै लादो दे आदि बेलाय मा गिफ्ट होगोन होबाय अबे ए न'आ दे बार्थडे पार्टियाव मा दङ मा बेदर दङ बार्थडेयावलाय ना ओमफ्राय अमा ओमफ्राय बिला दे जाना खिथादो दे बार्थडे गालाय खिथायदो दे बाबु बार्थडे नामाव एसे मोसाना खिथादो दे जाहा दे जादो जों उन्दैयाव गेलेयोमोन बिदिनो जोंहाथ' हालेवनो थांनाय माइ गायनो थांनाय गेलेयोमोन